गामिनि बयबो मिथिगौ बिनि फिसाजोखौ माब्लाबाबो बिहामजो होननानै गनायनानै लानो हाया माइनाव बिफा आं बुंखायो। आयै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? बेफोर गासिबो नोंसोर फाव फान्दायनायजों मादैया माब्लाबाबो बिदि जानो हाया आरो सोरबा जायो होनना बुंदोंब्लाबो बे मोनसे गिदिर फाब खामानि मावनाय जागोन। आरो नोंसोरखौ नुवाखै फैसालिया आंनि थाखाय बेसेबांबा सान हर फैनानै जोथोन लाफैदों आरो फैसालि गैयामोनब्ला नोंसोरखौ आंनि जिउखौ मोनगौमोन। सोमखोर जों फैसालिखौ जेबो सानाखै जोंनि फिसा बादिसो सानगासिनो दंमोन। नाथाय बिनि बिमायाथ' सासे मानसिनि थै लोंग्रा दायनि जों बिब्दि न'खरजों माबोरै गोरोबनो आरो माबोरै बिहामजो लायनो मिथियाब्ला गुबुन बाथ्रामोन। दा दुलाराय ओनसोलानो गासैबो बाथ्राखौ मिथिगौ जोंखौ मा बुंगोन सुबुङा बेखौ हले आंबो मानिया सोमखोर आरो बेबो नंगौ जों नोंनि थाखाय सासे गुबुन हिनजावसा संखाबाय। बे माब्लाबाबो जानो हाया आफा। आं हाबा लानांगौब्ला फैसालिखौसो लागोन गुबुनखौ नङा आरो नांगौब्ला बे न'खौ नागारगोन नोंसोरनि गोजोननि थाखाय। आफा सोमखोर साफ्रोम बिमा बिफाया फिसानि मोजांखौसो नागिरो दाउसेन दाउला एम्फौ एनलाफोरानो आरो जोंलाय मानसि नोंखौथ' जों मोजांसो बुंदों नों फैसालिखौ गार आफा। आयै नोंसोर गोरोन्थि खालामगासिनो दङ जायनि थाखाय नोंसोरो नोंसोरनि बे फिसाजो सोमखोरखौ नोंसोरनि थाइनै मेगनजों नुनो मोन्दों आरो साखाथियाव नुगासिनो दं। आयै सानैनि गेजेराव जों अनलायनानै दं आरो जोनोम जोनोमनि जोंनि बे अनलायनायखौ नोंसोर जयै दासिबाय आयै मानसिनि थांनानै थानाय एसे गोजोननांगौ। गोजोननि थाखायनोथ' बिब्दि गले गले बुंदों। अब्ला जोनोमगिरि बिमा बिफाया फिसानि सायाव जोनोम होनानै जेबो मावनांगौ हाबा गैया नामा? जोनोमल' होनायाखि बिमा बिफानि जोबथा हाबा? जोनोम होनानै बिमा बिफानि मावनांगौ हाबा गैया होननानै आं बुङाखै आफा। नाथाय बेनि ओंथिया बेनो नङा जोनोम होनानै गासिबो जोंनि लुबैनाय हास्थायनायनि सायाव नोंस्राबो मोनसे थाजोबा। जोंबोथ' देरबाय जोंबो उननि खोथा साननो हाग्रा जाबाय। आथिखालाव गाखोजाग्रा जायगा डास्टबिनावबो बिबार बायदि गथ'खौ नागारनानै सोरबा बिमाया बहाबा गोमाहैयो। अब्ला बेफोरबायदि गथ'नि सायाव नोंसोर बायदि बिमा बिफाया मा बिथांखि होगोन? बै गथ'आ देरनानै उनाव गावखौनो मा सिनायथि होगोन? बेफोरखौ मानसि होनाबा जुनारसो होनो जुनार। सोमखोर सैमा नों बेफोरखौ मा बुंदों? आं सानखादोंमोन आफा बे बाथ्राखौ आं मोनगोन होननानै आरो बेबो नंखागौ नोंसोर आंखौ बे न'खरनिफ्राय होखारहरगोन। नाथाय आं गावनो बे न'खरखौ नागारनानै थांनो ओंखारबाय। नोंसोरनो अराय गोजोनै था आरो बेखौबो मिथिखा जेराव आं थागोन बेयाव फैसालिबो थागोन। थां नों सैमा जेरावखि थाङा मानो। फैसालि औ फैसालि फैसालि मानो एफाग्राब आदा? जेबो सोंनो नाङा नों आंजों सिखैथु आं दिनै जोबथा बिथांखि लाना फैबाय नङ। मा सानखो नों आदा? बिदियाथ' मोजां जानाय नङा। नोंसानि आरो जोंहानि न'नि मानसिफ्रा मा सानगोन आरो गामिनि मानसिफ्राथ' बेफोरखौ जोंहा दा साननो सम गैला हो थुदो माबार र' बिदिब्ला सावख्लिसिम होदों नामा? मा जाखो आब' न'आव गैया नामा? फैसालाय दंना गैया? मानो गैया जानो उन्दुनानै सिखाराखै खोमा। मा जाखो आब'? आयै आब' फैसालिया बिसिनायाव गैया। बिसिनायाव गैया? दा फैसालिया बबाव दं मिथिलायाखै? बेफोर गासिबो नोंनिनो फाखन सावख्लि आंनि सनानि संसारखौ नोंनो बुफैजोब्बाय। आंनि बिखानिफ्राय सोमखोरखौ नों लांबाय बिबार बायदि गोथार फिसौखौ नोंनि जाबाय। जायनि बबाव दोनो बुं नङाब्ला दिनै फैजोबगोन आं। नों मा बुंदों आब'? नों आंखौ नङै दाय होनानै रायनो नाङा। दायनि नों बेखौ मा बुंदों? आं मानसि जाग्रा आं नोंसोरनि न'खरखौ सिफायग्रा आं नोंनि फिसौ राजाखौ जादों बेफोर गासिबो नंखायो आब'। नोंसोर आंखौ मा खालामनो सानदों? फैसालि खुंगुरखौ जों जेसेबां अनो बेनिख्रुइ रासिन सोमखोर आरो माइनावखौ अनो। नों गोरोन्थि दासान आब'। दाथ' जोबोर गोरों रायख'सि
थुंसिनि दिनै नागिरनानै लाबोनो हायाब्ला बेनि उननि खामानिया आंनि आखायाव। ओके ओके सार। गुड मर्निं इन्सपेक्टर साहाब। नै माथो अनार नोंथांसोलाय? औ नोंथां थेंक इउ गोजोन्थों। हा बोरैथो एफा फुङाव फैनाय जाखो? बाथ्रायाथ' जोबोर लासिंसिं आरो जोबोर गाज्रिथार। गाज्रि? औ नोंथां। मा बाथ्रा बेलाय? बे सावख्लिनि आच्छा नोंथाङा बेनि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा। Within 24 hours I will be. आच्छा नोंथां आं थांदिनि। थेंक इउ। अके। नोंथाङा हेफाजाब होयोबा गाहाम जागौमोन। जागोन। आं थांदिनि। अके दे। ओइ हल्दार बै दाउ सिखावनो बेनो साला ओंखामबो होननाङा दैबो होननाङा बेखौ फोरानथारनांगौ। जागोन सार। साला सिखाव खावनो जागा मोनाखै बियो। हल्दार यस सार। बै सिख्लाखौ हगार। जागोन सार। ओइ सिख्ला नों थांनो हासिगौ। आं थाङो सार। आं सोरफोरजोंनो थांगोन। नङाब्ला सार सोरफोरखौबो हगार। मानोना गोरोन्थिया आंनिसो। आंकोल बे न' नङा बेयो पुलिस स्टेशनसो मिथिबाय? जोंखौ जुदा दाखालाम। जोंखौ लोगोसे दोनानै आरो हगारोब्ला जोंखौ लोगोसे हगार। वाह मा गोमोथाव मोजां मोनजायनाय। ओइ सिख्ला गोख्रै थांमाबाद। सार आं नोंथांनि आथिङाव हमनानै खुलुमो। जोंखौ जुदा दाखालाम। जिउआ जोंना मोनसेल'। जोंहा रावबो गैला। नों आंनि आदानि समान। सासे बिदाया गावनि बिनानावनि जिउखौ ओरैनो आलायगा खालामादा। लकाबाव फैनाय साफ्रोमबो सिखाव गुन्दाफ्रा थिग नों जेरै बुंफैदों बिब्दिनो बुंनाया मोनसे ट्रेडिसनसो जाबाय। आरो आंथ' बेफोरबायदि आबहावाजों देरबोनानै आंनि गासिबो देहा मोदोम अर जाजोब्बाय। बेफोरखौथ' बुङाबाबो जायो। ओइ सिख्ला आं नोंनि जेबो बाथ्राखौ खोनासङा। ओंखार माबार बेनिफ्राय। नोंसोर मानसि नङा नोंसोर जुनारसो। मानसिनि बिखायाव सोमजिनाय अननाय मोजां मोननायनि सैथो बिदादिफ्रा गासिबो नोंसोरनि थाखाय नंखाय जाजोबो। इन्सपेक्टर फैसालि। आदा जोंनि जिउआव मोजां मोननाया मोनसे फावसोमोन आदा। आदा फैसालि आं थांगासिनो दङ। आदै बे गासिबो मानसिनि फाव फान्दायनाय। जों गरिब मानसिनिफ्राय साफा साफा जुनार बायदि आखल दिन्थिबाय थाब्ला जोंफोर बायदिनि थाखाय थानाय जायगाया बबाव आफा? बिनि अनगायै नोंसोर आंखौ बुथारग्रोदो। आं आरो बिदि जायगायाव थानो लुबैला। ओइ बुरि दोन नोंनि गाबनाया। बिब्दि देखायोब्ला बेफोरबायदि गाज्रि बिद्दाखौ मानो सोलोङो? नोंसोरनि थाखायनो जोंनि समाजा मानसिफोरजों मुगैजानांगौ जाहैबाय। दायनिगिरि खालामनो फैदों। जा जोंखौ जानाया जा। माफोर मरगौ मोनोब्ला सावख्रियाथ' बिदि नङा मोनदों। फैजोबथा हनै खोनासं मा बुंदों। ओइ माइनाव दं बुथार बुथार न'खौ। बन्द' सामबायसाफोर जों साखिगोन। नोंसिनि मेलेमाव जों दायनिगिरि जाबाय जेब्ला जों साखिगोन। नाथाय सैथोखौ मिथिनानैबो खुगा खेवनानै बुंनायनि मोन्थाय रावाबो गैलिया। खुंगुर आफा
आं मिथिगौ आरो बेयाव नुजाफैनाय गोबां सुबुङानो मिथिगौ नोंनि नोमाया दायनिगिरि नङा होननानै नाथाय जोंनि थाखाय सोर बुंनो बुंहराबो आफा थुदो थांदोनि आफा खुंगुर नोंनि नोमाया दायनि मानसि जाग्रा आं दायनि मानसि जाग्रा नोंसोरखौ जाजोबगोन आं थुदो थांदोनि गसाय आब' फैसालि नागिरनानै फैयोब्ला नों खोन्था लोगो थांबाय होननानै आफा बेफोर मा जाखायो खुंगुर नों बुंना आब' जोंहा सम सबाय जायगा सोलायनांगौ थु आब' गुबुन मोनसे अख्रांनि गाहायाव जोंनि बैथा गैयै दिङाखौ जावलांदिनि रायजोफ्रा जोंखौ होखारबाय दायखौ दायनि होननानै थुबाय बेयाव जों बुंब्लाबो गाबब्लाबो ओंथि गैयि जाजोबगोन जोनोम जादों जेब्ला थैखागोन नों आंजों जेबो फैसालि आइ सोरगोआवल' मिथिगौ फिसा नोंसोरखौ आं दे जों सब दायनिगिरिखौ होखारनो हाबाय रायजोफोर जों बयबो थिखालाय बिनि रायजोफोर बे मोनसे गिदिरैनो जाग्रा रायजोफोर सासे दाय गैयै न'खरखौ जोबस्रांनायनि बे थांखिया रायजोनि मोजां थांखि नङा जोंनाव बेफोर गासैबो नोंसोर फावफानाय जोब नोंसोर हारि लाखिग्रा मानसिया दिनै समाज सिबिनाय नामाव लोब्बा Howler? Yes, sir. By Shankar Hogar. Jagan, sir. जों नोंखौनो नेगासिनो दङ सोमखोरसा Shankar? Oh. Acha semua. Bे फैसालि बोनि न'आ मानो बेबायदि जाखो? Shankar, फैसालि बिमाखौ दायनि रोंगौ होननानै गामिनि मानसिफोरा होखारहरबाय। मा? होखारहरबाय? औ। दा बिसोर बबेयाव थांखो? जानो दाबा बिसोर बबाव थांखो आंबो मिथिया। माथो गोबां सावगारि जोंनि संसारा गबायसिमखौनो सुखै मोनजाया बेफोर गासैबो इसोरनि गेलेहोनाय जोंनि बिफा एफाग्राब माने खुथार खुथार मावनानै जाब्लाबो नङाब्ला मानोथो सुबुंजों नेवसिगासै
नोंखौ सावफ्लि नों बुंनाया गोदो जोनोमाव माबाफोर गिदिर फाबसो मावबोदोंमोन नामा दा बेनि फिथाइखौ जों बे जोनोमाव मोनजागासिनो दं दा बबावथो थांदों फैसाल खुंगुरमोनालाय दहायनो बन लायनो थांदोंमोन माथो दाबो सफैदियाथाय एह सफैबायानो नोंसोर बिबाय आइ औ आफा ओइ खुंगुर मा आब' दा बन फाननानै मोननाय रांजों दाखालि लाबोनाय मुलिखौ खोनाखादों मुलिया गैया जागोन आब' नोंसोरनि थाखायनो जेबो दुखु मोनसिगोन फिसाफोर सुखु दुखु मानसिजों बर'नि थाखाय दंखायो आफा बे माब्लाबाबो सोरनोबा बुरजा एबा सोरनोबा एसेल' नुजाफैखायो आरो बिदिनो बिदि जिउआ गारि साखा बायदि गिदिंबाय थायो आफा जों दिननिफ्राय दिनैसिम 5 बोसोर जाबाय थेवबो आं फैसालिखौ नागिरना मोनाखै जेबो बबेयाव थांखो बोरै दं रावबो मिथिया जाबाय बिसोरनि खौरांखौ हामबायसै सोमखोर इसोरा नोंसोरखौ सानसे लोगो मोनफिनगोन इसोरा एसेबां मानि निस्थुर नङा सोमखोर माथो अफिसनि टाइमाबो जाबायलाय थुदो थांदों सोमखोर जोंहाथ' गाबोन राङापारायाव डिउटि दंना मैयानो अर्डार हरखादों थुदो थांदों Bayo jiringin. Baik, baik. Apa ini? Baik. Guru, jangan go. Tidak. Ya. Dah, 시장판이 남아 지금 좀 그리고 아웅미팅에요 중배 남아진 타고라는 답이 뭐네 지금 안 대표 기토 아무도 이거는 산등 에파 부장만 나나니 단 얼마니 시간 더 있다는 거 내가 우리가 본다는 게 신동 만에 남아야 말하기 전 게임이야 만드는 거 보고 남들 저 세상나리 생의 단 얼마니 시간 더 있다는 거 작은 그릇 더 어이구 मानो 내내야 몇 세 계단 너 बारा गोजान गैला बैथिं थांबा मोनगोन 내가 그래요 너 어디 나와 आब'बो दं बैथिं बन दानगासिनो दं सोरलाय 구두 하그라마요 뭐 타리니 온가이 가네글로 소나니 웬동 마트 마르튼 거 보고 하람등 에파그랍 딜리랑 카메 첨플고 타점 카남 회드 그보다 라우방 왜는 뭐냐 공군 어이 뭐고 타는 능라이 뭐든지 시가 마스 무슬마
Rachel salam. Rachel salam. Rachel salam. Terbaik ni tau. Betul. Rachel salam. Rachel salam. Rachel salam. फैसालि नों सोमखोर आदा गोहोम बेनो आंनि बै जिउ जारिमिननि फैसालिया रामल नङा रामल गान्धबिखा नार्जारि आं नोंखौ बबेयाव नागिराखैमोन जायखौ आं 5 बोसोर नागिरनानै खाराव माराव जागासिनो दंमोन थारै नोंथांमोननि इसोरा बेसे अनसरि नों बादि फिसाल आं बे मुलुगाव नुफेराखै आरो नुनायबो नङा मानोना बे मुलुगनि गुन्दैखौ आं नोंनिफ्राय सेनानै लानोसै देखो आखौथ' नायखो साला खैमा गान्धबिखा सोमखोर नों मोजाङै दङ ना आं नोंनि आइखौनो खौरां हरखाबाय आंनो खौरां हरदों बिसोरनोलाय आं बिसोरनि जेबो नङा हामबायसै सोमखोर बेफोर गासैबो बिदिन्थानि गेलेनाय नङा गोहोम बिसोरनि थाखायनो दिनै हेलमेननि न'खरा थलं थफं जाजोब्बाय हामबायसै सोमखोर थुरिनि